माने जोंहानि गुमैयाहाय गथ' सानै दंखायो आरो हौवासा सासेया 6 बोसोर सासेया दासो थाबायनो रोंनाय। ओमफ्राय बिसोरो गुवाहाटियाव फैनानै खारखोमा फैनाया मास मोनब्रै जाबाय माने। सासेल' हौवा नङा गुमैया 6 नाम्बार ना 7 नाम्बार बे हौवा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं सोलाव बय खबर हरबाय। दिनै जों ओरैबायदि बाथ्रा रायलायगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायबानो मिथिगोन। बेनि मुङानो जाहैबाय लोक्षिनाथ नार्जारी आरो बिनिनो गिबि बिसि, बिनि मुङानो जाहैबाय मिनुति नार्जारी आरो बिनि फिसाज्ला देरसिन, बिनि मुङानो जाहैबाय हायेनसा नार्जारी आरो बेनि फिसाज्ला उन्दै, बिनि मुङानो जाहैबाय हादोरसा नार्जारी। आरो जाय हिन्जावखौ नागिरबाय दं बे हिन्जावनि मुङानो जाहैबाय नीला बसुमतारी। नैबे फट'आव नुबाय थानाया बे जाबाय नीला बसुमतारी। बेनिनो बाथ्रा जों दिनैनि भिडिअ'आव रायलायनो नागिरदों। लोक्षिनाथ बसुमतारीया गुवाहाटियाव कम्पानियाव खामानि मावनो फैदोंमोन। कम्पानियाव खामानि मावनो फैनायाव बिसिखौ थगायनानै फैदोंमोन। बिसिखौ थगायना फैदों माने बिनि बिसि, गिबि बिसि मिनुति नार्जारीखौ लोक्षिनाथ नार्जारीया थगायनानै गुवाहाटियाव फैनानै गुबुन सासे हिन्जावजों दोनखारबोदोंमोन। बे हिन्जावनि मुङानो जाहैबाय नीला बसुमतारी। ओमफ्राय 5 मास जालांबाय बिसोर जमा थागासिनो दंमोन, गुवाहाटियाव थागासिनो दंमोन बे लोक्षिनाथ नार्जारीजों। ओमफ्राय आरो नीला बसुमतारीजों जमा थायोमोन, कम्पानियाव मावोमोन। ओमफ्राय बे खबरखौ न'नि मानसिफ्रा मिथियाखैमोन। बारा गोबाव जायाखै मिथिनाया, दाख्लैबावैसो मिथिदों। ओमफ्राय न'नि मानसिफ्रा मिथिनानै तामुलपुरनिफ्राय बिसोरो जोबोर खस्थ'नि गेजेरजों नागिरफैदोंमोन लोक्षिनाथनि सेकेन्ड बिसि नीला बसुमतारीखौ। बे नीला बसुमतारीया हौवा गारनाया 7 ना 6 जाबाय होननानै खबर मोन्दों, माने खौरां मोन्दों। 7 जाबाय बे हौवा गारनाया। ओमफ्राय बेयो जाहैबाय लोक्षिनाथ नार्जारी, बेनि 6 नाम्बाराव बा 7 नाम्बारावसो दं होनजायो। दा लोक्षिनाथ नार्जारी होननानै न'खरनिया मैया नागिरफैदोंमोन गुवाहाटि, नाथाय मोनासै। बे नीला बसुमतारीखौ नागिरनानै मोनासै। बिथांमोना न'खराबो जोबोर गोरिब, पुलिसफोरनो होनोबो जेबो फैसा गैया। दा नोंथांमोना सोरबाफोर नीला बसुमतारीखौ सिनायब्ला हमनानै दोन आरो बे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव फन खालामबानो जाबाय लोगोफोर, खौरां हरबानो जाबाय जुदि नोंथांमोना बे नीला बसुमतारीखौ नुयो। बेबायदिनो लोक्षिनाथ नार्जारीया गावनि बिसि मिनुति नार्जारीखौ न'आव थांबाथाय थगायबोयो, आं फैफिनगोन होननानै। नाथाय गुवाहाटियाव थाफैबाय थायो, मा खालामो मा मायो जेबो मिथिया। गिबि बिसिया जेबो खौरां गैयामोन। ओमफ्राय बिनि उनाव साननैसो उनाव बिसोरनि गिबि बिसि, बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो मिथिजोबनानै गुवाहाटियाव मैया नागिरनो फैदोंमोन। नागिरनो फैनानै नागिरना मोनासै। नोंथांमोना सोरबाफोर बे हिन्जावखौ नुयोब्ला, नीला बसुमतारीखौ सोरबाफोर नुयोब्ला अननानै खौरां हर प्लिज, अननानै गावजों गाव। अके लोगोफोर, गामिनि मुङानो जाहैबाय बगाजुलि अन्थाइबारि, पस्ट अफिसा जाहैबाय कालीपुर आरो बिसोरनि पुलिस थाना PS बे जाहैबाय तामुलपुर आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा। नोंथांमोना सोरबाफोर नुयोब्ला बे नीला बसुमतारीखौ थाबैनो हमनानै दोन आरो बे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। बे नीला बसुमतारीया सासे नङा, सानै नङा, साथाम नङा, 6 जन मानसिजों हाबा जाखांनाय बियो। आरो बे लोक्षिनाथ नार्जारीया बेनि 7 नाम्बारावसो, बेनि 7 नाम्बारावसो दं। लोक्षिनाथ नार्जारीनि फिसाज्ला गेदेर आरो फिसाज्ला उन्दै, जोबोर उन्दै अन्थाव बाथाव। आरो बिनि गिबि बिसियाबो जोबोर समायना, मिनुति नार्जारीया। बिसोरो जोबोर दुखुनि गेजेराव दं, जोबोर दुखु, माने मा होनबावनो लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायोना माबायदि दुखु। जुदि गावनि असे फिसाया गुबुन हिन्जाव लाबावोब्ला माबायदि मोनो, नोंथांमोनाबो मिथिखागोन जानो हागौ। नोंथांमोननि गोसोआव साननानै नायनोसै माबायदि मोन्दों जानो हागौ बे मिनुति नार्जारीनि गोसोआव। आरो बिसोरनि सानै फिसाज्ला मिनुति नार्जारी आरो लोक्षिनाथ नार्जारीनि असे फिसाज्ला सानै, हायेनसा नार्जारी आरो हादोरसा नार्जारी। बिसोरनि जिउआ मा जागोन जुदि बिफाया बे गुबुन हौवा हिन्जावजों थाहैयोब्ला बाहेराव, अब्ला बिसोरनि फिसाज्लाफोरखौ सोर फरायहोगोन? बिसोरनि आदार, बिसोरनि जानाय, बिसोरनि गाननाय जोमनाय सोर होगोन? बेफोरखौ एसे साननानै नाय लोगोफोर। नोंथांमोना हायोब्ला बे नीला बसुमतारीखौ थाबैनो हमनानै दोन आरो बे नाम्बाराव फन खालामबानो जाबाय लोगोफोर, थाबैनो खौरां हर। बिथांमोननि न'खराबो जोबोर गोरिब न'खरनि, बेनिखायनो बिथांमोना पुलिस केस गेलेनानै जेबो रां गैया, जेबो रुफा गैया। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै बे नीला बसुमतारीखौ जेरावखि थाया मानो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो मिथिहो आरो बे नीला बसुमतारीखौ हमनानै दोन। खोनानाय बायदिब्ला बे नीला बसुमतारीया बुहुत सालु होननानै खोनादों, माने बेखौ हमनो नागिरनाया मथा मथि खनथाम खनब्रै जालांबाय, दासिमबो हमनो हायाखै। बेनि थाखायनो नोंथांमोना हायोब्ला बे भिडिअखौ शेयार खालाम, गासैबो नुथों। अब्लानो बे नीला बसुमतारीखौ सासे नङा सासे जोंनि बे बिर जोहोलावफोरा, जोंनि बे बर'नि बिरफोरा हमनानै दोनगोन आरो बिसोरनि नाम्बाराव फन खालामगोन। गावनि बिसि आरो फिसाज्ला सानै थाखानानैबो बे लोक्षिनाथ नार्जारीया मा बोरखांदों बियो? फाग्ला बोरखांदों नामा बेलाय? बे आरो बुरै हिन्जावखौ लाबावनो साला लाजिनाय गैयालै।
दा नैबे जाबाय लोक्षिनाथ नार्जारी आरो निला बसुमतारीनि जमा साफायजानाय आरो बे जाबाय लोक्षिनाथ नार्जारी आरो बिनि फिसाज्ला उन्दै हादोरसा नार्जारी आरो नैबे जाहैबाय बिनि गिबि बिसि मिनुथि नार्जारी नोंथांमोना सिनाय जानो हागौ सोरबा सोरबा तामुलपुर एरियानिबाथाय बा बगाजुलि एरियानिबाथाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि बगाजुलि आरो तामुलपुर एरियानि बिसोरो बे निला बसुमतारी आरो नैबे लोक्षिनाथ नार्जारी बिसोर दोनखारलांनाया 5 मास बारलांबाय किन्तु दासिमबो बिसोरखौ जेबो खौरां मोनाखैमोन नै दाखालि बावैसो बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा मिथिनानै बिनि गिबि बिसि मिनुथि नार्जारी मोना जोबोद दुखुनि गेजेराव दं नोंथांमोना हायोब्ला बे निला बसुमतारीखौ थाबैनो हमनानै दोन लोगोफोर बिसोरनि न'खराव ओरैबायदि दुखु बिसोरनि फिसाज्लाफोरा बिफाखौ नागिरनानै गाबो बिनि लोक्षिनाथ नार्जारीनि 2 फिसाज्ला दं सासे फिसाज्ला गेदेर आरो सासे फिसाज्ला उन्दै नोंथांमोना फट'आव नुदों जानो हागौ अके गाइस गाबोनथ' बिश्वकर्मा फुजा नोंथांमोना बाइक दं होननानै बाइकखौ जानला मोनला साफ्रेनाङा आरो जुदि नोंथांमोना लोंनानै न'आवनो उन्दुनानै थाबाय था बेबायदि लोंनानै बाइक साफ्रेलाबायनाङा बेबायदिनो जोंनि बर'फोरा बेबायदिनो बाइकजों गोबां थैबाय माने जोंनि बर'फोरा बाइकजों गोबां थैबाय बेनि थाखायनो आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बिश्वकर्मा होननानै लोंलाबायनानै बाइक साफ्रेलाबायनाङा खोनानाय बायदिब्ला बे निला बसुमतारीया 1 नाम्बार बाजारिसो बे निला बसुमतारीया सासे नङा सानै नङा साथाम नङा बे हिन्जाव मानसिया निला बसुमतारीया बे बिसि सोलायनायानो 7 दिन जाबाय होननानै खोनादों गाइस दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगासिनोबो सासेनो खालामबाबो जागोन नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि शेयार खालाम अब्ला बाय बाय लोगोफोर